खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय बहुत गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव दिनै आं फिन मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैदों दा नोंथांमोननि सिगाङाव हरखाबै बबे जायगायाव दंफायो होननानै बुङोब्ला आं जाबाय दायो मिज'रामनि जिथु आइजल मिज'रामनि राजथावनि आइजलाव दंफैयो जोंहा बिथां गुटका मास्टारजों आंजों दा बेवहाय एसे बेरायनि मानो होननानै बुङोब्ला एसे हरनि सम जाबाय सफैनायनि जों बारा मावाखै नालाय थ' बेनिखायनो हर जानायनि थाखाय जों माने हरनि नुथायखौनो एसे देखायनो होननानै माने दिनै भिडिअखौ लानाय जादों आरो दै थ' नोंथांमोनखौ आं आसा थियो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो जोबजासिम लागोन थ' बेनिखायनो नोंथांमोना जाय हक फारि फारि देखायलांनो नाजानि आं जेसेबां हायो बेसेबां अके बिदिब्ला फैदो एबे जाबाय आइजलनि नुथाय हरनि समनि दा बेवहाय जोंहा फंबाय गुटका मास्टार आरो आं फैदों आरो जायो सर जायो बेल हुआ ना आसुरित यहाँ पर हॉर्न बजाना अलाउ नहीं है या क्या सुंदर बात है भाई है ना यहाँ पर तुम जितने भी घंटे घूमते रहो भाई पे पू किसी को कुछ भी आवाज नहीं आएगा हॉर्नी से नुथायखौ नोंथांमोननो देखायनि माबायदि आंथ' लाइभआव फार्स्ट टाइम फैदों बेवहाय ओंखायनो माने देखायनो नागिरदों आरो बोरै जायगाफोरा तो जेखियानो जादोला एसे सिगाङाव थांबावनोसै माने थाबनो बन्द जायोलै टाउना बहुत थाब माने दखानफोरा बन्द जाजोब्बाय आरो बेफोर एसे देखायनोसै आरो माथोनो नङा होमबा बेनिफ्राय फास्ट फुडनि दखान माबाफोर नागिरलाबायगासिनो मोनलानो माथो नै अलमस्ट माने गासिबो बन्द'आनो जाजोब्बाय आरो नैयाव सबजि दखान मोनसे दासो नुहुरदों नै ओमफ्राय मोनसे बिराद गोजोनथाव राव दै माने बेवहाय हर्न दाननाया माने आलाव गैया आरो बेन नों जेसेबांखि गोबावनो खोनासंना थाबाय था माने हर्न दामनायखौनो खनसेबो खोनानो मोना बाय चान्स सो बहाबा बोरैबा खनसेसो खोनानो मोनगोन आरो खिन्थु मोनस्राया हैलाय बबेबा समाव बहाबा खनसे खननै गाबनाय खोनागोन आरो खिन्थु बांसिनानो गाबा आरो ओरैबायदि खाद्रा माने मोजांबो नाङोलै एक्चुअलि दखानाबो जि थाब बन्द जाबाय माबा माबि दखानफ्राल'सै आरो बिदि जाग्रा लोंग्रानि दखान मोनसेबो गैला बेनिफ्राय जों थानाय हटेलखौथ' सफैबायानो नोंथांमोन दिनै भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै मानो होननानै बुङोब्ला दसे बेरायखानानै देखायनो गोनां गैथ'ला माने दखानफ्रा पुरा बन्द जाजोब्बाय फास्ट फुड जानानैसो देखायनो सानदों बेबो जायासै पुरा दखाना बन्द जाबाय थ' बेनिखायनो देखायनाय जायासै नङा होमबा मोननैसो दखान दंसै आरो बेवहाय फिथाइ सामथाइफोरनि दखान मोननैसो दं बेनिफ्राय माबा बायदिसिना देलायग्रा फाननाय दङ बेनिफ्राय माने दसे बेरायबाय जोंनि थाग्राखौ नुबाय गलिबो दा बेयाव थाहैफिननोसै जोंनि हटेला दिनै माने बेयावनो थागोन आरो हरसे ना बेनि उनाव गाबोन सानावसो माने नोंथांमोननो देखायनोसै बेनि पुरा नाजाराखौ आरो आइजलनि रियेल नुथायखौ थ' जेखियानो जादोंला जोंनि थाखाय नुबाय गोजोन हर